जुदि नोंथांनि मबाइलावबो नोंथाङा सेलेक्शन जानायनि खौरां सफैबायब्ला चेक लायनो थाखाय नोंथांखौ हांख्रायबायब्ला दानिया चेक लायनाय समाव मा डकुमेन्ट्स लांफानांगोन फैदो आबुङै मिथिनानै लानि नोंथांमोना मिथिगौ CM888 थामहिनबा चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अफिसारनि चेकखौ फैगौ 7 फेब्रुवारि खालाराव तामुलपुरनि हायार सेकेन्डारि फरायसालियाव होनो थांगासिनो दङ आरो बे चेकखौ मोननो थाखाय नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्सफोर लांफानांगोन होननानै बुंदों बेफोर जाहैबाय पान कार्डनि अरिजिनेल कपि आधार कार्डनि अरिजिनेल कपि भटार आइडि कार्ड बेबायदिनो बेंक पासबुक एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट कपि आरो प्रजेक्ट रिपर्टखौ लांफानांगोन होननानै बुंदों बेजों लोगोसे नोंथांमोना गाव गावनि CM888नि WhatsApp ग्रुपनि एडमिन बिथांखौ नोंथांमोना लोगो हमनानै लाब्लानो जाबाय साफ्रोम इन्टारभिउ होगिरि बिथांमोनहानो गाव गावनि WhatsApp ग्रुप दंखायो आरो थांनानै बिथांखौ नोंथांमोना लोगो हमब्लानो जाबाय स' बिदिब्ला नोंथांमोना बे मोनद' डकुमेन्ट्सफोरखौ लोगोआव लांफानो थाखाय बावथारनो नाङा